तामुलपुर जिल्लानि कसुबारियाव बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो अक्ट'खौ फोसावनायनि उनावनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी आरो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ जथुमा खुंफुंनो थि खालामनाय जायगाखौ नायगिदिंहैयो। बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो थि खालामनाय जायगाखौ नायगिदिंहैनानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिसिनि माखासे मावफुं सोद्रोमा तामुलपुर जिल्ला बेंगिरि पुलिस बिबानगिरि आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारिखौ लाफानानै खुंगा 60थि बोसोरारि बानजाय आफादनि बिबानगिरिफोरखौ लानानै मोनसे गोनांथार सावराय जथुम खुंफुङो। मख'नो गोनांदि फैगौ एप्रिल दाननि 9, 10 आरो 11 अक्ट'आव बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनो थि खालामनाय जादोंमोन। नाथाय गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो गोनां भारतनि हादरगिरि रामनाथ क'विंदआ बे अक्ट'खालि सम होनो हायैनि जाहोनाव अक्ट'खौ फावसायनो गोनां जादोंमोन। बेनि उनाव बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरारि जथुमाखौ एप्रिल दाननि 27, 28 आरो 29 अक्ट'खालि खुंफुंनो थि खालामनाय जायो। एप्रिल दाननि 27, 28 आरो 29 खालाराव खुंनो थाखाय थाम-थिम खालामनाय जाबाय। दिनै तामुलपुराव थानाय कसुबिलाव जोङो बर' थुनलाइ आफाद, बानजाय आफाद, बिटिआर सरकार लोगोसे आसाम सरकारनि स्पिकार बयबो बेहाय बाहागो लाफैदों। इन्डियान आर्मि आरो पुलिस फायखिफ्राबो बेहाय बाहागो लाफैदों। थामहिनबा गासैबो थाखोनि साखाफाराखौ दिनैनिफ्राय जागायजेननाय जाबाय आरो जोङो थांखिनाय खालारावनो बे जथुमाखौ आबुङै खुंनो हागोन होननानै जोंहा गोख्रों फोथायनाय दङ आरो जों मिजिंथिदों तामुलपुरबासि रायजो राजाफोरनि मददजों जों बे जथुमाखौ आबुङै खुंफुंनो हागोन आरो बे जथुमाया बर' माहारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि जथुमा जागोन। मानोना बेयाव हादरगिरिया गिबि खेबनि थाखाय फैगोन आरो हादरगिरिजों लोगोसे जोङो आसामनि जेसेबां थागिबि हारि हारिसाफोर दङ आरो बे थागिबि हारि हारिसाफोरनि थुनलाइ आफादफोर, थुनलाइगिरिफोर आरो गेदेमा समाज दैदेनगिरि बिथांमोनखौ जों बे जथुमाव हांख्रायगोन। दा बे हिसाबै बर' थुनलाइ आफादनि 60थि बे कसुबिलाव जानो गोनां जि जथुमा, बे जथुमाया मोनसे जारिमिनारि जथुमा हिसाबै गनायजागोन बेखौ जों आसा खालामदों। गिबि बाथ्राया जाहैबाय बे जथुमानि गेजेरजों बर'फोरनि गेजेराव आथिखालाव जि रोखोमनि मोनसे माने गोरोबलायनो हायै बायदि थासारि फैदों, बेफोर गासैबो जेंनाफ्रा जाहाथे सुस्रांजागोन बेखौ जों मिजिंथिदों। बे जथुमायाव बयबो खौसे राजखान्थियारि फारागथि लायालासिनो बाहागो लागोन। बे जथुमायाव जोङो सोलोंथाइनि गासै बिथिङारि जेंनाफोरखौ जों सावरायनो हागोन आरो बे जथुमायावनो आसामनि गिबि मन्थ्रियाबो फैगोन आरो आसाम सरकारनिफ्राय बिथांमोननि जि मावथांखि बर' राव थुनलाइखौ लानानै बा बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनायनि बेलायाव बेफोर गासै बाथ्राफोरखौ रायजो नाङै बिथांमोना फोसावगोन होननानै जोंहा फोथायनाय दं आरो लोगोसे बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि मददआ थागोन बेखौ जों मिजिंथिदों आरो लोगोसे बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय, कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय आरो बिटिआरनि 6 पइन्ट दफाफोरखौ मावफुंनाय आरो लोगोसे NEP बेखौ बे बर' माने रिजनाव मावफुंनायनि बेलायाव जों मावथांखि लानो थाखाय नाजागोन आरो मोनसे गोजोनथाव रादाब, बे जथुमायावनो जोङो बर' रावखौ मोनसे डिजिटाइज फर्माव लांनायनि मोनसे मावफारिखौ जाफुंसार महर होनो नाजागासिनो दङ आरो गांसे गोदान सानसेयारि रादाब बिलाइबो बर' रावजों ओंखारनायनि मोनसे साखाफारा सोलिगासिनो दं। गासैबो थिग रोखोमै जाहैजोबोब्ला बे जथुमायावनो बेफोर गासै माने जाथायफोरा मोनसे नुसारनाय महर मोनगोन बेखौ जों हास्थायदों। आफादनिफ्राय बर'नि थामथि गोरोबथाखौ लानानै माब्लाबाबो जोङो बे मोनबो खेंफोरथि होबोआखै आरो जों अजदबो होआखै बेखौ लानानै आरो बर' थुनलाइनि लेङाइ आफादगिरि सासेया बे माने बिजिरसालियाव अजद होनायनि बाथ्राया दिनै ओंखारदों। दा बिथाङा नाथाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि गनायथि लानानै बे खामानिखौ मावाखै बा जोंखौ मिथिहोआखै आरो बेक्तिगतभाबै जुदि बिथाङा बे पदक्षेपखौ लादोंब्लाबो बेनि सायाव बिथाङा जोंनो बर' थुनलाइ आफादनो खेंफोरथिखौ होनांगोन आरो बेनि उनाव बर' थुनलाइ आफादनि जि नेमखान्थि दङ बे नेमखान्थि मथे जोङो बर' थुनलाइ आफादनि जथुमाव बे आयदाखौ सावरायगोन आरो नांगौ रोखोमनि जों बेब'स्थाखौ लागोन। 60थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माया तामुलपुराव फैगौ 27, 28 आरो 29 अक्ट'आव खुंनो थाखाय लानाय जादों। दा बर' थुनलाइ आफाद होनना बुङोब्ला दुलाराय बर' माहारिनि थाखायनो जोङो बयबो मोनसे मोजां खौरां, बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ बयबो नेनानै थायो, बबेयाव जागोन, माब्ला जागोन।
दा देग्लाय बियो तामुलपुराव जागोन, जेरावनोखि पुरा आसामनिनो मोनसे सेन्टार प्लेस, मिडिल प्लेस मोनसे। दा बेवहाय बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया जागोन। दा बेखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय नांगौ जिखिनि बेबस्था बेखौ खालामबाय थानाय जादों। दिनै बेवहाय आसामनि स्पिकार बिथाङा फैनानै बिनि बायदिसिना हाबाफारिफोरखौ खौरां लादों आरो जों मिजिंथिदों जे जोङो गाहामैनो गाहाम खुंफुंनो हागोन। आरो बे जथुम्मायाव भारतनि प्रेसिडेन्ट अफ इन्डियाया जेला फैगोन, बियो आरोबाव मोनसे मोजां मोनसे हिस्ट्रिक जागोन होननानै आं सानदों। मानोना भारतनि फार्स्ट सिटिजेना फैनानै जोंनि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बाहागो लानानै बिथाङा बिबुंथि होलांनाय लोगो लोगोनो जोंनि थुनलाइ आफादनि मर्यादाया आरोबाव गोजौआव थांगोन। बे सारा भारतआवनो बयबोजोंबो मिथिजानाय मोनसे अबस्थायाव फैगोन। दा बिनि थाखाय गोलाव सम जोङो लामा हान्थिनो गोनां जादों। बर' थुनलाइ आफादा गोबां संघातनि गेजेरजों फैनानै गोबां दिनै लेखा लिरनायनिफ्राय लानानै रिसार्च खालामनायनिफ्राय लानानै बर' राव थुनलाइखौ जौगानायनि गोबां खामानि मावबाय। दा बे आफादनि जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंनायाव तामुलपुर ओनसोलजों लोगोसे खाथि खालानि गासैबो जिल्ला गासैबो सुबुंफोरा बेखौ मदद खालामगोन, जों बेखौ मिजिंथिदों। आरो अबंलावरिनि अननायाव बै सानथामा बोथोरा मोजाङै थागोन आरो जोङो जथुम्माखौ बर' थुनलाइ आफादनि मिरुआ हास्थायनाय बायदियै गाहामैनो गाहाम खुंफुंनो हागोन, जों बेखौ मिजिंथिदों। जों बयनिबो थाखाय गिबियावनो आं बुंगोन बे मोनसे गोग्गानायनि बाथ्रा आरो जोबोर मोजां बाथ्रा जे गिबि खेबनि थाखाय भारतनि राष्ट्रपतिया जोंनि बर' साहित्य सभानि मुङै तामुलपुरनि कसुबारियाव 29 थारिख खालि 29 अक्ट' खालि फैगोन एप्रिल दाननि। आरो बिनि थाखाय बेवहाय बर' साहित्य सभा आरो बिनि जि बानजाय आफाद बियो थैथां खामानि मावगासिनो दङ। दा जिहेतु राष्ट्रपतिया सासे सेथि नोगोरारि भारतनिनो आरो बेवहाय माखासे प्रट'कलनि नियम खान्थिफोर थायो, ओंखायनो बेखौ लानानै जाहाथे बेवहाय बिथाङा फैनाय समाव गासिबो बिथिङावनो जाहाथे माने थिग मथे सलियो आरो खुनु बेबायदि मोनसे जेंना ओंखारा, बिनि थाखाय जों दिनै माने अफिसारफोरखौ लानानै डिसि, एसपि आरो ब्रिगेडियार आर्मिनि आरो जोंनि गोबां बिफाननि अफिसारफोर आरो जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो बानजाय आफादनि माने गासैखौबो लानानै बिटिआरनि जोंनि सिएम आरो आं दिनै जों बेवहाय एमफोर गासिबो पर्याल'सना खालामदों। गासिबो थिगैनो जाजोब्बाय, खामानियाबो जोबोद आवगायबाय। दा लुनांगौ मावनांगौल'सै आरो ओंखायनो बेखौ बे सप्तानि गेजेराव जि डाइरेक्सन दं, सासे राष्ट्रपति फैयोब्ला बेवहाय माबायदि जानांगौ, बिनि रैखाथिनि थाखाय माबायदि राहा लानांगौ, बिनि साखाथि फाखाथि मा थानो हायो मा थानो हाया, बेफोरखौ जोङो माने नायनानै लानो होदों डिसिखौ। आरो बे मथे जों गासिबो खामानिखौ बे सप्तानिफ्रायनो माने मावलांगोन। खामानिया दानिफ्रायनो जाबाय थागोन, नाथाय माखासे खामानिफोरखौ जोङो बेबायदियैनो नायनानै उनावहाय जाहाथे सिफायनाङा, माबा मोनसे उसुबिदानि थाखाय मोनसे जेंनायाव गोग्लैया, बेफोरखौ जोङो खालामनो हागोन। दा दिनै बेखिनिखौ माबानाय जाबाय, खालामनाय जाबाय। आरो आङो जोंनि जायगानि जि रिसेपसन कमिटिनि दैदेनगिरि मावथिफोर जिबायदि मोनसे स्पिरिटजों खामानि मावदों, आं थारैनो जोबोद गोजोनदों आरो बाख्नायदों बिथांमोनखौ।